फैयाखै थांनोबो बारा गाव हाजोआव फैयाखै। गाइस वेलकाम टू बैक अगेन दिस फ्रॉम इउटुब फाग्ला स' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। लोगोफोर जोंहा दाख्लै बावै थांनाय समाव जोंहा मोनसे सर्ट मुभिनि शुटिं सोलिगासिनो दंमोन दे। आङो बे सर्ट मुभिनि नामखौबो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानाय जायाखै। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव नामखौबो खोन्थानोसै। बेनिफ्राय जोंना बे सर्ट मुभिखौ माबे मोनसे चेनेलाव हगारगोन बेखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानोसै। थ' लोगोफोर जोंना बे सर्ट मुभिनि मुङानो जाबाय टाउननि गोसो थोबाय आरोना। बे सर्ट मुभिनि नामानो जाबाय टाउननि गोसो थोबाय। बे जोंना बे सर्ट मुभिखौ नाथुर चेनेलाव हगारनाय जागोन। दाथ' जोंना चेनेला गोदान नालाय। ओमफ्राय दा आंनि माने बे चेनेलनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होना दोनगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आरोना। नायनानै माबायदि मोन्दों अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो आरो लोगोसे मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। थ' लोगोफोर जोंना बे माने सर्ट मुभिखौ नेक्स्ट सानडेआव हगारगोन होननानै बुंदों आरोना। अलरेडि माने जोंना दाबिं साबिं जोबखाबाय नालाय। आं नोंथांमोननि सिगाङाव दाख्लैनि भिडिअ बुंखादोंमोन जे जोंना जेब्ला दाबिं जोबो आरो एडिटआ जोबो अब्लानो आं नोंथांमोननि सिगाङाव फोसावगोन माबे मोनसे चेनेलाव हगारगोन होननानै आं दिनै नोंथांमोननि सायाव फोसावबाय। अब्ला लोगोफोर आङो मा बुंबावनो आरो दिनै बेखिनिखौ नोंथांमोननि सायाव फोसावनो होननानै ससेब्लाबो माने भिडिअ बानायबाय आरोना। अब्ला लोगोफोर दिनै दोनथ'नोसै आरोना। आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान हाबफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदिनो शुटिं ब्लगजों लोगोसे बायदिसिना बेफोरबायदिनो जायगाबो देखायनो नाजागोन। नोंथांमोना जुदि सापर्ट होलांबाय थायोब्ला नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाब नांगौ आरोना लोगोफोर। अब्लासो माने भिडिअ बानायनो थाखाय इन्टारेस्टिं मोनगोन आरोना। गोसोआ माने एसेमान सक जागोन आरोना भिडिअ बानायनो थाखाय। गासिबो नोंथांमोननि सायावसो। थ' लोगोफोर बिदिब्ला माथो बखिबाय थानो आरोना। बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै ससे माने फोसावबाय आङो। जोंना माने अलरेडि माने एक्सप्लर जाखाबाय नालाय। दा आपल'डल'सो होनांसिगौ। नेक्स्ट सानडेआव माने बे जोंनि टाउननि गोसो थोबाय बे सर्ट मुभिखौ हगारसिगोन। नोंथांमोना अननानै आंनि डिसक्रिपसन लिंकआव थांनानै नायबानो जाबाय। आंनि डिसक्रिपसनाव आङो बे जोंना गोदान चेनेलनि लिंकखौ आङो होना दोन्दों आरोना। नोंथांमोना अननानै नायबानो जाबाय। अब्ला लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय। नोंखौ मोजां मोननाया नोंखौ गोसो थोनाया जानांबाय दिनै माथो मोजां मोनबाय। बिदिब्ला मोनसे खोथा नोंबो नोंनि जोनोम सानखौ दिनै होनना सानना लादो। गोसो थोबाय नोंखौनो नेनानै थागोन अरायबो सोरगोनि बै रायजोआव नेनानै थागोन अरायबो नोंखौ मोजां मोननाया सैथोमोन नोंखौ गोसो थोनाया सैथोमोन।